खुलुमबाय आं बेसन Swargiary आंनि Bekhewgiri YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायग्रोनानै लानाय जाबाय। लोगोसेनो आं दिनैहाय नोंथांमोननि सेराव WhatsAppनि बागैनो मोनसे भिडिअ खालामनो लादों। स' जायफोरा मिन्थिया बेखौ नायनानै मिन्थिनो हागोन आरो जायफोरा मिन्थिखायो बिथांमोनाबो नायलांदो जाहाथे मिन्थियाबो जानो हायो नोंथांमोना। स' नायोब्ला बुजिगोन मानि बागै आङो बे भिडिअखौ बुंनो लादो। स' दा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो शेयार खालामदो, कमेन्ट खालामदो, लोगोसेनो साबस्क्राइब खालामनानै लादो जाहाथे दानिया फैदो वाट्सएपआव हाबलांदिनि। वाट्सएपआव थांनायनि उनाव जोङो बै आगदा फारसे गोजौआव मोनथाम दट थानाय बेयाव थुगोन। बेयाव थुनायनि उनाव सेटिंस फैदो, सेटिंसआव थांबाय। सेटिंस थांनायनि उनाव बै एकाउन्टआव थांनांगोन। एकाउन्टआव थांबाय, एकाउन्टआव थांनायनि उनाव प्राइभेसि थांगोन। प्राइभेसि थांबाय, प्राइभेसि थांनानै जोङो बै स्टेटासाव थांनोसै बेबाराव। स्टेटासाव थांबाय, स्टेटासाव थांनायनि उनाव जोङो अनलि शेयार उइथ बेयाव थांगोन। जों मानो थांगोन? जोङो जोंनि स्टेटासखौ बै जायफोरखौ सेलेक्ट खालामगोन बा जायफोरनो नोंथांनि स्टेटासखौल' दिन्थिगोन बा आंनि स्टेटासखौल' दिन्थिगोन बिसोरखौ आङो सिलेक्ट खालामना लागोन। माने जायनो दिन्थिनो गोसो गैया आं बिसोरखौ सिलेक्ट खालामनाय नङा आरो। जेनेबा नोंथांमोना बिदि खालामनो हागोन। स' आं दा बे अनलि शेयार उइथआव थांबाय। दा आं जायखौ सिलेक्ट खालामना लादो बिथांमोना आंनि स्टेटासफोरखौ नुजोबो आरो। जि स्टेटास होयो, जि फट' होयो, फट' स्टेटास होयो बेफोरखौ बिथांमोना नुजोबो। स' आं दा बिसोरखौ नै सिलेक्ट खालामबा बिथांमोना नुनाय नङा। स' आं दा बेखौ सिलेक्ट खालामना लाबाय। स' बिथांमोना आंनि स्टेटासफोरखौ नुगोन आरो। स' बेयाव क्लिक होबाय, ओमफ्राय नैबे दान होबाय। दान होयोब्ला बिसोरो आंनि स्टेटासफोरखौ नुसिगोन आरो बेनिफ्राय। स' नोंथांमोना माब्लाबा उसुबिदा बेबायदिनो माबाफोर पस्ट होनोबा स्टेटास होनोब्लाथाय नोंथांमोना सोरनोबा दिन्थिनो गोसो गैयाबा बेखौ खालामना लानो हागोन। स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। स' दा बेखिनियानो आंनि भिडिअआ। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो कमेन्ट खालामदो, लोगोसेनो साबस्क्राइब खालामनानै लादो।